नै लोगोफोर, ब्रेकफास्ट जादो, ब्रेकफास्ट फटाफट। हाय लोगोफोर, गुड मर्निं, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय। जों नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। थ' लोगोफोर, जोंखौ बरायगोननो, बरायजानो थांनि र'। जोङो बे इमान गिदिर मानसि जाना फैबायना जोङो बागुरुम्बा दोहौ मोसानानै, बेखायनो बरायगोननो जोंखौ स्पेसियेल गेस्ट, चिफ गेस्ट ना बोरा खासिया सखामानिबाय न'। मानो थांनाय खोमा मालाय। ओइनो मालाय सिख्ला खानाया जि साइज साइजनि बैराथि बायसा। ए खासिया मामि जोम जादों नामा? हे सुथार लायाखै? हे भगबान, नां नो माबा लायामोन जोमनाय हि बेलेग लाबोनो हायामोन होनबा द'। नांगौ न'आव माबा माबा खिथिना। मेजेम नै जों सकआव सफैबाय र'। ओमफ्राय बासआ जोंनिया कुमारकाटानिफ्रायसो फैगोन नालाय, खैथायाव फैगोन मिथिबावलायलायासो। ओरैनोथ' 7था टाइम होदोंमोन, 7:30, 7:40 जालायलांबाय। बेखायनो टाइमाव ओंखारनो बाखायो आं। खनसेबो क'क्राझाराव थांनाया जि हामा, क'क्राझाराव खैथायाव लांनो आं ओंखायनो इदि होननानै। थाबायनांगोन एथा जोङो। मानो? 1.5 किल'मिटार थाबायखानांगौबा आरो इथिं। आरो थाबायनो बावनाय न सोरबा आलासि दं बेसो नामा थाहैगोन आं। बास दोननाय जायगाया गोजान जायो। 1.5 ना मा होनदोंमोन बासा इदि माबा बासा एसे खारो। हा सान्दुं थाना मा जानांलाय दे। आ नोंसा दै बथल गैया गैया होनबाय थादों दै बथला। लाबोदो बे माबा सोना दोनदोंमोनलै मोनामदो बाहाय ओइ बेलै जोङो लोंनाया। इन'आ माबाया अआरएस। गारि नेगासिनो, गारि बासानो दाबो सफैला। इथिंनिफ्राय फैगोन कुमारिकाटानिफ्राय बासा। ओमफ्राय जों साब्रै दङ इयाव। बिदिनो खानैया देलायनायानो दाबो जोबाखै न'। ब्लार जादों, ब्लार। ए बुरैबाय इयो, सोरनोबा नांगौबा। नांगौबा लांफैदो साख्रि आल्ला खिन्थु। मानो खानजि सुनो, खानजि सुनो। मायाव माबा न'आव सोना सिबनो। दोनदोनाया। 7था बाजियावनो थांगोन होनना बुंनायानो नै 8था जालायलायबाय। दा आरो मोनानि 5था जालायलांसिगोनसो। बाबाय आं जासिगोनहाय, दाबो सहैला। थांलाय फैलाय मानसिफोरा नुलाय लांजोब्बाय जोंखौ। बास मोनसे फैदोंमोन, नंगौना नङा? मिटिंनि बासबाथाय माबादों खोमासन। बास फैबायलै नै नै। साहा लोंलायलायनो फैबाय जों नै ना मोनैनि थाखाय। साहा लोंनानैसो, ओंखामबो जाबोआखै नालाय, ओंखाम उखैगोन ना दा, ओंखायनो साहा लोंना होनोसै, थांसै। जोंना बासानो दाबो सफैला। मबाइल नायबाय थाबाय नै। जोंनिया बासानो खारलायलायो, लाखिलायनो नागिरा एकदमबारे। ड्राइभारखौ र' दा थांना रायखागोनलै आङो। सिगनेल होखादोंनोखा मा बेलाय? होआखै आरो इयो। नायखागोन, बेखिनियावनो सिगनेल होना लाखिदो, थेवबो लाखिबावलायलाया। र' रायखागोन आं, बुंखागोन आं। सिगनेल देखाबावनाय फिसाला इनि हलिबा बेलेग हलिबा। ओरैनो थाबा बेसेबां लाखिगोन? अ। थाङा होनबाबो। थाङा होनबाबो बेसेबां लाखियो सालाबारा। नै सफैनायालाय सफैबाय र'। थाइगिर खारिथिनिसो फार्स्ट नुदो जोंबा। ओइ बेनो नामा? थाइगिर खारिथिनिसो फार्स्ट र'। आलासि दङ जोंना, जोंहा आलासि दङ, खिन्थु फैफेराखैमोन आङो। আকৌ এবাৰ কৈ দিছো, যিসকল মঞ্চৰ ওচৰত থাকিব, ভলেণ্টিয়াৰ্ছ সঞ্জিতা বড়ো, হিৰণ হাব্বাই। চৰকাৰী, অঞ্জুৰাণী চৰকাৰী, অঞ্চুময় বড়ো, উদাসী চৰকাৰী। ইনষ্ট্ৰাকশ্যন বুজাই দিয়ক, তেওঁলোকে ক'ত ক'ত পজিশ্যন ল'ব লাগে। যাব নেকি নে? চিনি নাপালো যোনটো। नै लोगोफोर, आलायारन हारिमु आफादनि मोसानो नागिरदों मोसाखावरिफोरा। আপোনালোকে বহাই দিব লাগে ভলেণ্টিয়াৰ্ছ। नै देलायगासिनो ओमफ्राय इथिंजाय। জাপি থোৱা আছে, এতিয়ালৈকে বহাই দিয়া হোৱা নাই ভলেণ্টিয়াৰ্ছ। साहा लोंगोन? ভলেণ্টিয়াৰ ইনচাৰ্জ। साहा लाबो, साहा साहा, जोंनोबो साहा साहा। ओइ देलायदो, न'आव देलायनो फैयाखै नोंसोरो? आङो दा देलायखाना फैखादो। मस्थ' फैग्रो फैग्रो। साहा मोनलोंखाबाय नै जोंहा, साहा लोंसै साहा। इमान। मथ मथ जि मथ नुखादो लुथुब थुबनो मोजां जोदो। देलायखांबाय दाउस्रि देलाय मोसागासिनो ए नुवा। नुदों नोंलाय? नुवाखै फायदों होनदों। नाय लोगोफोर बादाम मोनजादों जोंहासो बादाम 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 गासा बादाम बै बिथाङा होदो अननानै खैथादो मोनसेल' दांनो ओमफ्राय नै बिथांनोसो जिरि जिरि होदों आङो आं बादाम मोजां मोना नालाय जिरि जिरि होदों। थांकिउनो थांकिउनो सोलाय दायो मायबा जाहोनांगोन र' आरो फायबाथाय बेफारि फायबाथाय नायखाबाय थादों। नै मालाय जानो मा मा लाखि सोदों ओंखाम ओंख्रि सोबायलै ओंखाम मोनजायाखै नै बरायसिगोन जोंखौ। नै মঞ্চত গ্ৰুপ লিডাৰ মঞ্চত আহিব লাগে। তামোলপুৰৰ আমাৰ গ্ৰুপ মানে লিডাৰ। ओंखाम जानो थांनायसै जोंहा जि बिर जाखादोंमोन दहायो खालि जाफिनलायलायबाय दा नै। তেখেতসকলক আমাৰ মঞ্চলৈ আহিবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ। जानायाव जि गोजानाव खालै नै इमान भिर ओंखाम जानायानो ओंखाम जाखांनानै गयखौ सोना लाबाय पस्तानो। खावसे जाखादोरलै गयखौ सिथासे जानाया खावसे मान जादों। आदा ओंखाम मानो दिनै साला अमा बेदर होदो दाउ बेदर होदो ना होदो ओमफ्राय जोंनि खाफाला ओरैबायदि हामा मंगलबार गोलैनांदोंलै साला है इमान आखा थाखाबाय टिफिन लाबोनाय मोनबा टिफिनाव सोना लानो हागौमोन ना। आं आरो बेदरखौ जानो गोसो। बेनो फै जै लोगोफोर जोंहा नै लोगोफोर जाखांबाय लोगो लोगोनो बासाव गाखोफायखाबाय सिट मोननाय नङाफोर रखमनि। जोंनो गिदिरखौ होआबाबो फिसा फिसा बानायना नांगौमोन। थ' जोंनिया लोगोफोर दिनै माबा होदोंमोन ना सार्टिफिकेट होदोंमोन ना स' सार्टिफिकेटल' होदो खिन्थु जों सानदोंमोन बान्थाबो मोनगोन होननानै जि एक्साइटेडमोन आरोना ओमफ्राय बेसोरा नैबे बांसिन साद जादो दुखुसिन जाबाय आरो बिसोर स' लोगोफोर आंनिया फन फैना होदोंमोन आरोना बेखायनो भिडिअआनो बुंनायानो जाजोबदिया मा बुंफ्लांखोबा गोसोआवनो गैला आं मा बुंदोंमोनलै आङो ए गोलोमदै गोलोमदै नुजोब्बाय नै आंखौ बिथाङा माबा जादोंमोन आरोना बांसिन दुखु जादोंमोन आंबो दुखु जादों इसोरबो दुखु जादों मानो होनबा मोनसे जोंनाव सिनायथि थागौमोन ना सार्टिफिकेटल' आन्थाबा मोजां मोननाय नङा। बान्था नांथारगौमोनलै। बान्थाखौ नांथारगौमोन जोंनो। एसे मोजां मोनदों। आंथ' आर'नाइ होदो बान्था होदो बान्था होआखै सार्टिफिकेट होदो गोलोमजोब्बायलै नै गरम दायो जों बासाव गाखोना दों लोगोफोर लोगोफोर हायाखै नै फैदो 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 जाबाय ओंखारनो जाबाय। दे जाबाय। नाथाखैसन दे एबार नोंनिखौ थाबाय दासो मासो जि बिदिखौबो बोनांगोन। दे जाबाय दे नै लोगोफोर ट्रफिया आदा सासेया मोनदों जोंनिया नैयाव ओमफ्राय आंखौनो लाना थिखांदो नैया लास्टाव जबायलै लोगोफोर जोङो जि गोलोमदों आंना गय सोना लादों नै सबाय इनिफ्राय आरो थाबायना थांबावनांसिगोनसो जोंहा। सान्थि गैयालै। खान्थि स' लोगोफोर नै दायो न' सफैनानै फ्रेस जानानै लाबाय आरोना मोखां सोखां सुजोबनानै लाबाय स' दायो दसे रेस्ट खालामसै स' दिनैनि भिडिअ बिसिमानोसै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ।